Hello everyone guys, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बिराद गोबावनि उनावहाय ब्लगिं लाबाय आरोना। एकदम नैबे खर' मेलेम कन्टेन्टआहाय जेबो खाथिला, बेनिखायनो आं दिनै मोनसे जिखुनु जास्ट खम मिनिटनि थाखायब्लाबो आं माने ब्लगिं लाबाय आरो। दिनैहाय आं जेबो खालामा, जेबो दिन्थिया, माने आं फुंनिफ्रायनो ओंखाम जायाखै। आं दायो ओंखाम जानो नागिरदों आरोना। ओंखाम नायनि मा ओंख्रि संना दोनदों। आंबो दहायो 8थासोआवसो मोनफैदों नालाय, ट्रेनावसो दंमोन, आब'मोननिफ्रायसो फैदों उदालगुरिनिफ्राय। ओमफ्राय नै संना दोनखाजोबो, मैयानि भागानो दङ आरोना। आंनि मैयानि भागानो दङ, आंखौ मैया फैगोन होननानैहाय संखादोंमोन। ओमफ्राय दायो बेफोरावहाय संनानै नै खोबना दोनदों आरोना। बहलजों ना नैबे बेनो जानोसै जि गोथाव, ओरैबायदि गोथाव जागोन आं। नायदो, जोसा मोनामलायबावो फाग्लाखा। आयु मा आलाय सिलाय जानांगौ जुथार माथो, नै जेबो गैया, खालि खालि जाजोब्बाय। नै नै खतम, गासिबो गैलासै, आद्रा गोजा। नै जोब्बाय, नै गैला, सेस जोबजोब्बाय आरोना। जोंहा नै बिदिसो संग्राया, दुखिया न'खर नालाय। ओमफ्राय नै बिथिं गेसनि बायदिसिनाफ्रा उल्थां फाल्थां जानांजोबबाय। नै बिदि जाबाय जोंहानि गेस फिल्टार, प्लास्टिकनि बाल्थिंजों बानायनाय। ओमफ्राय नै बे बेखौ ओरै लायो आरोना। बरिया लोगोफोर, नायलांबाय था बेसिम। आरो आंनि बे दिनैनि गोदान ब्लगिं आरोना, बिराद गोबावजों। ओमफ्रायो नोंथांमोना आंनि बे बड'भिडिअ इउटुब चेनेलखौहाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो, लोगोसे लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनांला। नाय आं ओंखाम जानि र', गैया नै खंख्लासो, बेयाव खंख्लासो, ओंखायनो आं दै सरबाय। नै जोंहाना बिराद मोजां दै, बेखौ ओरै खालामनानै थाबथाबाय आरोना। नै बे बुस्थुआ, बेखौ ओरै खालामबा अन जाबाय, बेखौ ओरै खालामदो अफ जाबाय। दायो आं अन खालामसै, दै एसे बुरजा जानायनि सरबाय। बरिया बरिया, नै दालै ओंख्रिया जोंहाना। ओमफ्राय आं बेलेग थोरसियाव जाया दै, नैबे थोरसियावल' जायो आङो। बे आंनि थोरसिखा, काहानि थोरसि आरोना। होत्स मा गोलैदोंब्रा, बेयावहाय आं जायो आरोना, बेयाव। ओमफ्राय दंलाजोबथारो नै, बेबो मा ओंख्रिथाय मिथिला आरो बेबो। औ बे मैयानि दा, ओमफ्राय बे दहाय संनाय। बरियालै, नै दखान बायदिसो नुलाङो जोंहानाव। दखानानो। स' गाइस, आङो दायो ओंखामखौ खुरना लाखांबाय नै। ओमफ्राय दायो जानोसै आरोना। बरियानो माबायदि जायो नायनोसै, गोथाव जागोन ना जायाथाय। जोसा मोनामलायनाय माथो बहलाबो। आं बे थोरसियाव जाबाथाय एकदम जानाय बायदि मोनो आरोना। ओमफ्राय ओंखामखौ बारा जानो हाखाया, नै एसेल'सो जाखायो आं। आदसा नै जोंना मावजि फिसाया, दायो आं जाना नायनोसै। औ ना बिदै, नै ना बिदै, कमलकाट नामोन नो, फुख्रिनिनो न'आव थिखोनाय, टेस्टि गोथावनो। रावबो गैया आइमोना माइ हानानै दं, आं हारसिंसो। नै जा, नै खिथुम थोयै नै होनबा। मावजि बिमा फैदों, गोथावथार। जाबाय। ओइ खिबुआव नारगोन आं। आरे है जाफैनाय समाव नाया बेनो, कमलकाट गोजा गोजामोन आरोना, गल्डेन। गोथाव जादोंब्रा। नोंसोरबो मालाबा जानो हागोन आं, लिंबोगोन नोंसोरखौबो। आं जाहोगोन। हांसोबो दं जोंनाव, नै 1.5 लाख होनगासिनो माबायाव, फख्रियाव थानानै गाबगासिनो आरो। बिदै दङलै, नै रा बिदैया गोमो, बालिया बालिया दे बिदैया।
बिराद गोथाव गोथावथार जानो लुबैयो नामा नोंसोरबो होगोन र' नोंबो होगोन आंनि हाबायाव देनां गाजा गोमजा खालामगोन जों दाबो मोसागोन ओंखामसो दैया बांसिन हाबोनो मानसिनाव फ्रायानो दैखौ बांसिन लोङो ओंखामखौ जानो हाया मावजिफोरानो माथाम माथामखा दाजासो ओमफ्राय स्लिम जाखांबाय आं ना लानजाय मानसो दंबावो मासे दोनखादोंमोन ना फिसा जानायसोमोन नामाब्रा मोनफाबाय जाबाय मामा जाबाय था मा बिमा फिसासो जिगाब दानि बहा जिगाब जाखांबाय जाखांबाय खामानि जालायसिगोनलाय थोरसिखौ सुना दोननांसिगोन हिनजावबो गैया नालाय ओंखायनो जाखांबाथाय गावबा गाव थोरसिफोरखौ सुना दोननांगौ जायो उफाय गैया माथो खालामनो गोसोनायाबो ब्रेकआप जाबाय लाबोनोबो सोरबाफोर गोदान मोनब्ला लानोसै थ' गाइस बारा बुंबाय थाला आङो सर्टकाट खालामबाय ओमफ्राय दायो आं थोरसिखौ सुनांसिगोन नालाय बेयावथ' भिडिअ लानो डिस्टार्ब जागोन ओंखायनो बेयावनो फोजोबनोसै आं थोरसिखौ सुनोसै मिथिबाय आं सुनोसै थोरसिखौ नोंसोर मिथिला सुनायखौ एसे असा सुनाय नालाय हौवा मानसिया सुवा नालाय हिनजाव मानसिया सुयो थोरसिफोरखौ ओंखायनो आं सुनोसै नालाय ओंखायनो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो बेखिनियावनो जोब्बाय भिडिअआ